रायजो नाङैनो दोलै नोगोरै दमासि फोरबोखौ फालिनो लादों। मागो दमासि फोरबोखौ आसाम आरो बिटिआर ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा गोबां रोखोमनि साजायनानै बेलागुर लुनायखौ नुनो मोनो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव थथलापारा गामिनि रायजो राजाफोरा गामि नाङैनो बाथौ धोरोमनि बाथि फोरबो मागो दमासि फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनो लादों। मागो दमासि फोरबोखौ गोबाङानो गोबां रोखोमनि साजायनानै दिन्थिफुङो। थिग बेबायदिनो थथलापारा गामियावबो बेलागुरजों लोगोसे नाराजों बानायनाय हेलिकप्टारनि महरबो नुनो मोन्दों। बिथांमोनहा फोरमायदों दि गोबां मानसिफ्रानो गोजान गोजान जायगायाव थांनानै लावखार ओंखाम जाहैयो, नाथाय लोंना जाना गावनि जिउखौ फोजोबना लायो। बेफोरखौ नोजोर बोनानै थथलापारा गामिनि रायजो नाङैनो गथ' गथाय, बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै दमासिखौ बरायनायजों लोगोसे जानुवारि दाननि गोदान बोसोरखौ बेजोंनो बरायनो लादों होनना फोरमायो। बेखौ बानायनाया जोंहा बहुद माने कारन दोङो। कारनफोरा जाहैबाय मा, जोंनि बे बर' मानसिफ्रा एबा बाथौआरि मानसिफ्रा दा जोंनि गोदो गोदायनिफ्राय फालिबोबाय थानाय जिथु बेलागर लुनानै लावखार ओंखाम जानाय, बेफोरो जोंहा बे आगोल पुर्ब पुरुखनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय खान्थिमोन। नाथाय बेफोर खान्थिया दा लासै लासैहै गोमालांनो हमदों। दा बे गोमालांनो हमनायखायनो जोङो बेखौ नैबेयाव जोङो प्रत्येक बोसोरे माने जोङो लायोब्लाबो माने फिसा फिसा न' बनायनानै जोङो ओंखाम जानायनि बेबस्थाखौ जोङो लाबोदोंमोन। नाथाय बेहायबो माने जोंहा गोसारनायखौ जों नुवाखै। नुयैलाय जोङो 2018 सनाव जोङो 2018 सनाव मोनसे मागो फोरबोखौ गोदोरहै माने फाथिदोंमोन। बेयाव फाथिनानै बिभिन्न दखान सखान लानानै आरो बिभिन्न जों गोरों गोरा आलासि लिंनानै जोङो बेफोरखौ माबा खालामदोंमोन आरो गुवार खालामनो माने नाजादोंमोन। नाथाय बेहायबो जोङो बेसेबां माने गुवार खालामनायनि जोंहा माबाया फैयाखिसै। दा दानि मुगायाव माने जिहेथु बे जों फिसाहै जुपुरु माने न' लुनानै जिहेथु जोङो जोंनि उथिखांफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ जोङो फोजाखांनो निस्सय हायाखै। बेनिखायनो जोङो माबा मोनसे जों जुदि खालामनानै दिन्थियोब्ला निस्सय जोंनि बे माबायाव बा लाइमोन बा सेंग्रा सिख्लाफोरा बा जोंनि रायजो राजाफोरा निस्सय उथिखांनो हागोन बा बेहाय माने गोसोखौ होगोन आरो बिनिफ्रायनो गासै रायजो राजाया क्रमान्वये माने बेखौ गुवार भाबे लांगोन होननानै जों आसा फारिनाय जादों। दिनै जोङो नुनो मोनबाय जे मागो फोरबो होननानै बुङोब्ला गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरानो दिनै जौ सेरेब लोंनानै गोबाङा निसा बुस्थु जानानै गोबां माने बेखार बेबायदि जायो। बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो? आदसा, बे बुंनाया नंगौ थार। जोंनि मेगनाव गोग्लैयो जे मागो होनब्लानो, बैसागो होनब्लानो जोंनि मानसिफोरा माथ्र लोंनाय जानायावसो मुखुब जानानै थायो। बांसिनानो लोंनाय जानाय बेयाव मुखुब जाना थानायखाय जोंनि जिथु आसार खान्थिफोरा माने थेर बेथेर माने जालांनो हमदों आरो। दा बिनिखायबो जों बिनि फारसेबो नोजोर होनानै जोङो ओरैनो जानायनि नामाव एसे एसे जानानै जाबाय, जानानै जोङो लोङा जायानो जे रंजानो हायो। जा दिनैनि नैबे माबा समाव माने जौगाफु समाव जोङो लोङालासिनो जायालासिनो माने ओरैनो मोजां भाबे माने जिहेतु रंजानो हायो। दा बेखौबो जोङो फोरमायनो सानदों आरो बेनि गेजेरजों। दा नुबाय जोङो जिहेतु जानुवारि दानाव ओरैनो जोंनिया बैसागोखौ गोदान बोथोर होननानै बुङो। नाथाय दायो जाहैबाय बैसागोआ रंजालि बैसागो हिसाबै बेखौ मानियो। खिन्थु 1 जानुवारिनिफ्राय जोङो पिकनिक जानो थांनाय बहुद माने माबाखौ नुहैदों आरो
गोजान गोजानाव थांनानै पिकनिक जाहैनाय पिकनिक जानायजों लोगोसे बिथांमोना लोंनानै जानानै जाल्ला जानानै फैनाय नुदों आरो बिथांमोना लामा ससेयाव बहाबा एक्सिडेन्ट जानाय बायदिसिना जानाय जोङो बेफोरखौ नुदों नुनानै बेहाय माने जोंनि बे गथ'फोरा बा जोंनि बे माबाफोरा एक्सिडेन्ट जानानै निस्सय सोरनिबा न'खरखौ लांदां खालामनायखौ जों नुनो मोनदों दा बिनिखाय जोङो बेखौ खालामालासिनो जों जे जानुवारि दानाव जोंहा जानायनि मोनसे माबाया फैयो जिहेतु गोजां बोथोर बेदर जानाय माबा जानाय बे माबाया जिहेतु फैनायलाय जोङो बे जानुवारि दाना जिहेतु मागोआवनो गोग्लैयो मागो दमासियावनो गोग्लैयो बेनिखायनो नैबे लामानि गेजेरजोंबो जोङो माबा खालामनानै बेफोरबायदि बेबस्था लानानै जोङो फुरथि खालामनो हायो जालांनो हायो। दिनै नोंथांमोना मालानिफ्राय बे माबाखौ जागोन? जोङो आसलते जोंना उरुखा दिनाबो जायो बेनिफ्राय जोंहा मकर संक्रान्ति बा दमासिबो होनना बुङो जों माबायाव बे खालिबो जोंनि मानसिया जायो दा मोननै माबायावबो जायो खायफा माने दिनै जायो आरो गाबोननि हरावबो जागोन आरो बांसिनानो बे दमासि खालि जोंनि बे ओनसोलखोनाव साराने भेरगावनिफ्राय डिमाकुसिसिम माने जोङो गाबोननि जानायखौ दमासिखालि जानायखौसो जों नुदों आरो बांसिन। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।